गिबियावनो खौरांगिरिनिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै जोंहा आर्ट्स हानजारांजों गिबि खेब दिहुनजेननाय फिन साजा सावथुना दिनै जोंहा दिहुनजेनबाय आरो जोबनानैबो थांबाय जोंना आरो बेवहाय आङो रल मोननानै मोनसे मेन रल मोननानै ओरैबायदि गोजोनदों माने मोजां मोनदों आरो आङो डाइरेक्टर लिसान आदाखौ आङो थेंक इउ होननो सानो आंखौ सायख'नायनि थाखाय आरो बेनो आरो आं बेनि थाखाय फिन साजायावहाय खामानि मावनो मोननानै जोबोद गोजोनदों आरो माबादि रल बेयाव आं मेन रलखौनो मोनदों आरो सासे आं माने खोन्थाजोबनो हाला माखासे नायगिरिफ्रा उनाव नुसिगोन आरो माबादि एक्सपिरियेन्स मा फोरमायगोन बेयावथ' आङो माने सासे माहाजोननि फिसाजोबाबो माने सिम्पोल रलखौनो मोनदों आरो जिहेतु बर' सावथुन मुलुगाव गोबां फिल्म ओंखारसै नैबे नोंथांमोननि फिल्मा माबादि सुपारहिट जागोन बायदि बेखौहाय माने गाव खालामबाथ' बयबो मोजां मोनखायो आरो बेखौ आं होननो सानो रायजो राजाफ्रा नायनानै माबायदि मोनो बेखौ उनावसो जोङो मिथिसिगोन आरो रायजोफोरनि अनसायनाय मोनगोनखौ बेखौहाय जों आसा खालामो कि रायजो राजाया जोंनि बर' सावथुनखौ बेबायदिनो मोजांबाबो गाज्रिबाबो सापर्ट होलांबाय थाथों आं बेखौहाय आसा खालामो आरो बे बोसोराव 6टा 7टायानो ओंखारगोन खोमा जिखुनु बारा आङो मिथिला रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायनो सानो कि जोंनि बर' सावथुनखौ बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थादों जोंनि बर' गासिबो आर्टिस्टफोर मेथाइ खनगिरि होन गासिबो मोसागिरि होन सासे फावगिरि फावखुंगुर गासिबो आर्टिस्टफोरखौनो माने हेफाजाब होलांथों आरो जोंनि कालसारखौ अनसायग्राफोरखौ हेफाजाब होलांथों गावजों गाव बेबायदि अनसायलाङोबासो जोंनि कालसारा जौगालांगोन बेखौ आङो मिजिंथियो आरो रायजो राजानि सिगाङावहाय बिनि सिगाङावथ' आं सानो कि रायजो राजाया नायोब्ला गोबां खस्थ' मोनो बिनि थाखाय मोजां हल नांगौ बेखौ आङो होजानो लुबैयो आरो